ओनसोलनि रायजो राजाफोरजों नोंथांमोना बिसोरनि समस्या सुस्रांनायनि मोनसे हाबाफारि लादों सार बेयाव मा फोरमायगोन सार? मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारनि जा जनता दरबार नैथि खेबनि थाखाय जोंनि बे दादगारि ओनसोलाव जनता दरबारखौ लाबावनाय जादों। स्पेसियेलि दादगारियावहाय दैनि जेंना, हानि जेंना आरो कारेन्टनि जेंना, हान्था मेलानि जेंना बेफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। दैनि जेंनाया फ्राय जोब्बाय, मोनफा मोननै ओरैनो साब भिलेजफ्राव दंबावो। टटेल 33 भिलेजनि गेजेराव 33खौनो जों होनाय जाबाय मेइन भिलेजखौ। बाखि मोननैसो जोंना साब भिलेज दंबावो, बेखौ फिलआप खालामनो हायोबा दैनि जेंनाया कमप्लिटलि जोबसिगोन। कारेन्टआ एसे जेंना जादों, माखासे फरेस्ट एफआरएनि सिङावहाय थानाय गामिफोरखौ जों कारेन्ट बोनो हायाखै, बेखौबो जोङो एनअसि होबाय, दा बे खामानियाव मावजासिगोन। लामानि बेलायावहाय गोबां मानसिया सोंखारिदों, नैबे नेशनेल हाइवे अथरिटिनि सिङाव थानायलाय जों फिसा काउन्सिला बेखौ आखाइ होनो हाया। अब्लाबो जोंनि मानव गेदेर रायजो सभानि एमपि बिथां रोनगोरा नार्जारिनि दैदेननाय आरो बिथांनि खावलायनायखौ नाजावनानै नेशनेल हाइवे अथरिटिनिफ्राय बेखौ बावैसोनि गोख्रैसिन मावनाय जासिगोन आरो बे एक्सेप्ट जाबाय, खामानिया जाफुंसिगोन।